खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव आं नोंथांमोननो जाय खौरांखौ लाना फैदों बेयो जोबोरैनो साननो गोनां बाथ्रा गोबां गिख्रंथाव बाथ्रा होनना बुंनांगोन मा सोलिदों आथिखालनि बिटिसि सरकारनि खामानि मावनायफ्रा लाइमोनफोरनि मुङाव 2 लाख रां होनाया थारैनो बेसेबां गिख्रंथाव जानो हागौ गिख्रंथाव आरो साननो गोनां बाथ्रा मा खालामनो सानदों कास्टम बिक्रम कामाल आजाद 2 लाखाव 1,50,000 लांफिननायनि एबा लांफिनदों साननो गोनां बाथ्रा रायजोनो क्लियारिफिकेशन नांगौ थारैनो नंगौ बे समाव गिख्रंथाव आरो साननो गोनां बाथ्राया बेसो जाय आथिखालनि बिक्रममोननि दैदेननाय कास्टममोननि दैदेननाय हाग्रामा महिलारि बिथांमोननि दैदेननाय जा बिपिएफ सरकार बे बिपिएफ सरकारा लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि 5,000 फार्स्ट पेजआवनो 5,000 2 लाख रां होनायनि बाथ्रा बुंदों रिन्जय बर' बिथाङा फेसबुक लाइभआव फैयै बाथ्रा बुंदों बेखौ दिनै रावबो नंखाय होनना बुंनो हाया बेखौ लानानैनो बे समाव सोंथि सिखारदों आरो बे समाव फोरमानजों लोगोसे एम अख्रां बिथाङा बुंदों जाय लाइमोननि मुङाव 2 लाख रां होदों बे 2 लाख रांनिफ्राय 1,50,000 फैसाखौ फिदिंना लायफिनदों एबा 50,000ल' बै बेनिफिसारिया मोननो हादों थारैनो बियो दिनैनि समाव जोबोरैनो साननो गोनां बाथ्रा जेराव बिटिसि सरकार एबा बिपिएफ सरकारा लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि बे समाव बाथ्राया ओंखारगासिनो दं आरो माबोरै मोननो हायो बे 2 लाख रां बे 2 लाख रांखौ माबे फर्म फिलआप खालामनांगौ जायो ना अनलाइननि गेजेरजों मोननाय जायो बे गोबां सोंथि सिखारबाय थानाय समावनो मोनसे गिख्रंथाव आरो साननो गोनां बाथ्रा दिनैनि समाव रायजो राजानो क्लियारिफिकेशन होनांगोन बिक्रम कास्टम आरो रिन्जय नोंथांमोना आरो कामाल आजाद नोंथांमोना जेराव नोंथांमोना फोरमायदों लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि आरो बे समाव अजद दैखांदों एम अख्रां बिथाङा 2 लाख रां होनायनिफ्राय 1,50,000 जे फिदिंनानै नोंथांमोना लायफिनदों बेयो बेसेबां सैथो दिनैनि समाव रायजो राजा बड'लेण्डनि रायजो राजाफोरा कास्टम बिक्रम प्रहलाद लोगोसे आरो कामाल आजाद नोंथांमोननियाव क्लियारिफिकेशन नागिरदों रायजो राजाफोरा थारैनो बेसेबां सैथो जेराव कल रेकर्डिं गोबां बेफोरबायदि गोसारनायनि उनाव फोरमानजों लोगोसे बे समाव बाथ्रा फोरमायदों एम अख्रां बिथाङा बिथांनिनो लोगो होनना बुंदों बिथाङा एम अख्रां बिथाङा जे 2 लाखनिफ्राय 1,50,000 फिदिंना लायफिननाय बाथ्राया सैथो होननानै दिनैनि समाव रोखा फोरमायदों एम अख्रां बिथांनि बे अजद दैखांनायनि सायाव दिनैनि समाव बड'लेण्डनि लाख लाइमोनफोरा बिक्रम कास्टम प्रहलाद आरो कामाल आजाद नोंथांमोननियाव दिनै क्लियारिफिकेशन नागिरदों आरो नोंथांमोना माब्ला क्लियारिफिकेशन होगोन जेराव विधान सभा बिसायख'थियारि गेजेराव 10निफ्राय 15 सानल'सै बेनि सिगां रायजो राजाफोरनो आरो आथिखालनि लाइमोनफोरनो फिननाय होनांगोन आरो क्लियारिफिकेशन होनांगोन बे समाव रोखा दानिया नायदो 1,50,000 2 लाख रां मोननायनिफ्राय जे 1,50,000 फिदिंनानै लायफिनदों बेनिफिसारिनिफ्राय बे बाथ्राखौ जोंनिफ्राय बानायना बुंनाय नङा बे बाथ्राखौ एम अख्राङा बुंदों एम अख्रांनि बुंनाय बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायदों दानिया एम अख्रांनि अजदखौ नोंथांमोना आबुङै खोनासं आरो बिटिसिनि जा लाइमोनफोरनि दैदेनगिरि बिक्रम कास्टम प्रहलाद आरो कामाल आजाद नोंथांमोना बेनि सायाव क्लियार होनांगोन जितु फैबाय थानाय विधान सभा बिसायख'थिया बारा सम गैला आरो गेजेराव माथो 20 दिन बा 10 सानल'सै बेयाव नोंथाङा सोरखौ थोंजोङै मदद होनो सानो जिहेतु आङो नैबे बुब्लिसिम थोंजोङै आं रावखौबो मदद होथ'नायनि खोथा आं बुंथ'वा आं बिदि माबायाथ' खिन्थु आंना खोथाया मा बेलेन्स मेनटेन जानांगौ आं मोनसे खोथा बुंबाय थायो मा आंनोबो जुदि नों गाबोन फुल पावार होयोना आंबो डिक्टेटर जागोन आरोखि डिक्टेटरशिपनि माबाया बिगिनिंआ जागायनाया बिदिनो जायो बेखायनो आंनि थांखिया आसाम एसेम्ब्लियाव बेलेन्स मेनटेन खालामनाय बड'लेण्डआव आरो एम अख्राङा सोरबा राजखान्थि हानजाजों जाबाय नामा एम अख्राङाथ' रावजोंबो बाहायजाया बेखायनोथ' बिराद प्रब्लेम जायोना आंथ' गावखौ इउजलेस होनो इउजलेस इन दा सेन्स आं इउज खालामनो रावबो हाया नालाय आं इउजलेस नों एनि बडिजों थांनानै सोरबा बर' पलिटिसियाननियाव होमबानिया मिथिगोन आरो मानसिफ्रा सानबाय थायो बाजादों होननानै ओमफ्राय जोंसो मिथिलायगौ ना सोरबा सम बायनो नाजायो आंखौ ओमफ्राय आङो होबाथाय फैसा होयोबा आङो लायोबो आरो आंथ' लाया होनना बुङा ना नाथाय लानाय माने बे नङा जे नों जि बुङो आं बेखौनो मानिबाय थागोन आं मानिया फैनानै मिनिबाय थायो आङो
जिहेतु BPF नि दैदेनगिरिफोरखौ जिहेतु 2 लाख रां जिहेतु अनसुंथाइ होदोंमोन BPF आ बिनि सायाव लाइमोनफोरखौबो नोंथाङा लिरबाय एसे BPF नि फैसा जादों होननानै बिनि सायाव मा फोरमायनो सानो पस्ट मोनसे फेसबुकाव नुनो मोनदों बिनि आङो दहाय मोनसे इन्टारभिउ होदोंमोन बेयाव सोंदों दा खोथाया मा जादों आङो माने जोंनि मानसिफोरा मा होनो पइन्टआव हमा नालाय आलदा आलदायाव थाङो आं एक्सुवेलि आंनि प्रब्लेमा माहाय जादों लिगेल माबाया मानो गैया नों माबा मोनसे स्किम होदों गभर्नमेन्टआ बयबोथ' मिथिनांगोन ना नटिफिकेसन मानो ओंखाराखै ओरै होननानै बेनो माबा एप्लाइ खालामनो सुबिदाखौ बयबो मानो मोनाखै बहा अनलाइननि माबाया बोरै बा नों फर्म मोन्दोंबा बहा मोन्दों फर्मखौ एटलिस्ट बेखौथ' मोननांगौ ना बेखौ मानो मोनाखै आंनि प्रब्लेमा बेयाव देरसिना मोनोमोन उननि बाथ्रा आरो जों बयबो मिथिगौ नोंथांमोनाथ' आंनिख्रुइ बारा मिथिगौ नङा होमबा सोर बोरै मोन्दों न'खरसेनिनो सोरबा 10 जन गाहाम मोन्दोंनो मैया आं दरंगाजुलिनि सासे मानसि लोगो मोन्दों आरो कुमारिखाटा जोंनि टाउनफोर नालाय 10 जना लादोंनो 10 जना साबा बावबाय साबा ना मानो 10 लाख न'खरसेनिनो आरो ओमफ्राय बिदिनो गावसोरनिनो माथो ओंखारदों माथो सोरबा ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लिराखै होनबा मानो ओरै मोन्दों होननानै मेरला दङ बेबायदि थ' प्रब्लेमा बेयाव बे बुस्थुखौ BPF जा UPPL जा गाबोन जुदि आं BPF आव हाबोना BPF नि स्टेजाव थानायनिनो आं हाग्रामा सारखौ सोंगोन आं सार मानो बिदि जाखो होननानै आरो बिदि मानसिखौ सोरबा लागोन नामा पलिटिक्सआव सोरबा बायगोन बिदि मानसिखौ आं हले सोंथारगोन सोबायबा सोबाथों आं सोंगोन मानो बिदि जाखो होननानै दा नों लाइमोननि खोथा फैदों जेब्ला मा होनदोंमोन नों मा सोंदोंमोन फैसा जानाय जायै 2 लाख फैसा जानाय जायैखौ बेखौ जानाय हा बिबानगिरिफ्रा लादों होननानै मोनसे बिबानगिरिफ्राथ' दाख्लैबो माबा खोनायाखै होनबा अडिअ भाइरेल जायाखै होनबा बेखौ मा नंखाय होनना बुंगोन नामा नंखायबा केस होथों नङा मानहानि केस होथों नंखायबा डिफेमेसन केस होथों मानो होआखै सोरो बिक्रम दैमारिया सोर बे हा आङो मोनसे खोथा मिनिनो ओंखारगासिनो मानसिफोरखौ आरो हा आं नाम लानो बायो नाथाय जों अबे लामाजों थांगासिनो आं मिथिया एसे एनै फैसानि थाखाय मानि थाखाय सानैसो मानसिखौ ओरैबायदि जोङो माने माबा खालामगासिनो आरोखि माने मिडियायावल' दै पाब्लिकआव मा दं आं मिथिया मिडियायावल' खालामबाय थादों बिसोरखौ सोंलाय नों जायनि नाम लादों बिसोरनाव सोंलाय बिसोरनाव 6 जनसो ग्रुप दोङो हा बिसोरनि ग्रुपआ मा नेक्स्ट जेनेरेसन लिडार बायदि खालामनो नागिरथारो गावखौ नङा होमबा जे दिनै माने BPF आवनो हमना ला आरोखि नेचारेलि मानसिया डेथ जायो नङा होनबा सानसे थैगोन अराय थाथारावबो नङा बे बुहुमाव हा हाग्रामा साराबो सानसे थैगोन बैसो जानानै आंबो थैगोन जेसेबां दङ नङा होनबा मर्टेल ना नङा होनबा थ' बिसोर मा सानदों नेक्स्ट जेनेरेसन लिडार जों जागोन बादि खालामबाय थादों नाथाय लिडारनि आखु माबा नुदों नोङो लिडारनि आखु दङ दिनै इउथनि जे खोथा बुंदों जायनि नाम लादों नोङो बेहा बुंबा गाज्रि जायो गारि सारनि खोथा बुंगासिनो नोंसोर दा सोङाखै नालाय आंनो बुंदों आरो आं फेसबुकाव लिरना सोंगासिनो दङ मानो बिदि लिरदों होननानै आंहा गारि सार लानो जेबो जेलासि गैया नोंनि खस्थ'जों जुदि लादों माबा मोनसे आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नों इउथ लिडार होनना बुंगासिनो गावखौ आं इउथ लिडार होननानै इउथनि थाखाय मा सिमां दङमोन मा सिमां दङ आरो थांनाय 6 मासाव नों जिबायदि गारि लादों नङा इन'भा मायबा गारि लादों थांनाय 6 मासाव नों सोर इउथनि थाखाय मा खालामखो बेखौ सोंनांगोनब्रा मानसिया मिथिबाय बे कुइसन रेज जानांगोन दिनै फैनानै प्रमद बर'आ ओरै UPPला ओरै बेखौ बुंबाय थाबाथ' जायाना नङा इउथनि थाखाय 6 मासाव मा खालामखो बेखौ कुइसन खालामग्रो माथोलाय बे 2 लाखखौनो माथो मोजाङै राननो हायासै माथो बेहायनो माथो खुनु माबा गैया होमबालाय इउथनिलाय मा खालामबावगोन मा इउथ लिडार जाखो बेलाय नङा बाथ्राया जोंनाव सोंब्रा जों मा खालामदों नाजागासिनो जोङो बाख्नायनोबो नाङा थेवबो थैथां बनोब्ला नाजागासिनो नै बिराद फैसा जायो होनना बुंना बुंबाय थायो फैसा जायोनो होनबाय था खामानिखौ मावबाय थादोंना जोङो बिसोरना मा मावदोंमोन दाखालिनि सिगाङाव नङा कुइसना बे आरो बे जानांगौ जिहेतु BPF दोलोआ 5 दानाव जिहेतु मोनबा गेरेन्टिखौ मावफुंबाय होननानै प्रसार खालामगासिनो दायो बेनि सायाव मा बुंगोन बेखौथ' मिडिया मोजाङै मिथिनांगोन हा प्रम'सन खालामनायाथ' गिदिर बाथ्रा नङा नाथाय फोरमाना दङ ना गैया माखौ खालामखो नङा होनबा बबे गेरेन्टिखौ मावफुंखो नङा गेरेन्टि होननाय जिनिसाथ' बुंनायाथ' बयबो बुङो नाथाय बिनि सैथोथिया बेसेबां जों बेखौ बिजिरनांगोन आरो मावफुंनोबाथ' मोजां नाथाय जों नुखाबायना मा मावदों नुवाखै दा लाइमोननि जिनिसखौ सोर सोंगोन कुइसनखौ सोर खालामगोन दा नङा आं जेसेबां मिडिया नुयो जेसेबां मा नुयो बयबो मोजां माबाबाय थायो आंखौबो बुङो दा मोनजायैखाय बुंदों नामा होननानै आंथ' जानानै सिरि थानो हायोब्रा 2 लाखखौ लानानै आंबो मा गिदिर खोथा आंहालाय आं बिनोबो हायो गाबोन सोरनावबा हरथ'दोलै आंनो होननानै खिन्थु आं बिदि नङा आंना मा नों मानो मोनाखै आगोल प्रमद बर' दैदेननाय समावबो आं बिदि खालामदोंमोन जोंनोथ' होआखै नङा होदों खेबसे 6 लाख होदों खेबसे 12 लाख होदों जोंनि प्रब्लेम खुंनो थाखाय थेवबो आं होनदों मानो बेल' मोनदों बैसोर मानो मोनाखै बिदियावनो दावराव खालामनानै खेबसे लास्ट बोसोराव
10टा टिमा 2 लाख के फैसा मोनदों 10टा बेबादि ग्रुपआ माबा रेजिस्ट्रेसन गैबाय ग्रुपआ मोनदों आरोखि आं दावराव खालामनाय उनाव होनांगौ जादों बेखौ बिसोरो आरटिआइ खालामजोबदों आङो दाबो खालामगोन अब्लानो ओंखारगोन ना गेरेन्टिया दाबो खालामगोन आरटिआइ सोरबा सानदोंबा बे बिराद भुल जागोन खालामनांगौ नंला नामा सिरि थासिगोन नामा होननानै सोंबाय थागोन जों सार जिहेतु नोंथाङा जि लाइमोनफोरनि बाथ्राखौ जि दिरुनबाय थादों बेवहाय जि बिपिएफ सरकारा जि लाइमोनफोरनो 2 लाख होनायनि बाथ्रा बुंबाय थादों बे 2 लाख होनाया इलिगेल जादों होनना नोंथाङा सानो नामा बेखौ आं साननाय खोथा नङा इलिगेलाथ' इलिगेलखाना इलिगेल नङा होनबा जेला नटिफिकेसन ओंखाराखै स्किम मोनसे जायो नङा होनबा बेहाय गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होनांगोन जे ओरै होबाय नोंथांमोना एप्लाइ खालाम नङा होनबा अनलाइन गैया फर्म होनांगोन फर्मखौ बहा मोनो बहा मोनदों पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ बिसोरनि केसा मा जादों मिथिबाय 52 ना माया बिबान मोनदों उदालगुरिया कमल आजादमोन कमल आजाद सासे दङ आगोल इउपिपिएलनि जोंहा प्रमद दानि लोगो आगोलनि बेनि उनाव जोंना तामुलपुरनिया शरद दास होननायमोन सासे हा मा खालामो बे गावसो मिथिगौ दुनियाव दाख्लै माबा गरेस्वर टिकेट नागिरदोंमोननो चिरांनिया कास्टम भाई जोंना आगोल जि जोंना माने दुलाराय बर' फरायसा आफादनि माबामोन हाग्रामा सारखौ रायोमोन मोनसे समाव अत्याचार एजिपिआव जि हाबैदोंमोन आरो मोनसेया जाबाय जोंना बाक्सानिया जाबाय राजु बाराल होननाय बेथ' बेसारा एसे माबा मानसि बे थान्दा मुन्दा मानसि बे हा ओमफ्राय आरो माबा क'क्राझारनि जाबाय जोंहा प्रहलाद भाई आगोल जि आबसुमोन हाग्रामा सारखौ रायोमोन आगोल अत्याचार नङा बिसोरो बोरै होनो हायो बेखौ गभर्नमेन्टनि नामा बिसोरो अफिसारनि नामा बिसोरो पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ सोरबा हा दा बेखौ सोंनानै दाय नाङोबाथ' आंनि आखायाव जेबो राहा गैला दा बे जागोन ना जाया मानसिफोरा खोनासंगोना बे बाथ्राखौ खोनासंनो हो साननो हो आंहा बिपिएफजों जेबो एगेन्स्ट गैया नाथाय बे जेनुइन जाथारनांगोन ट्रेन्सपारेन्ट जाथारनांगोन लिगेल जाथारनांगोन बयबो मोना आलादा बाथ्रा नाथाय बे एप्लाइ खालामनो थाखाय सुबिदाखौ बयबो मोननांगोन मानो मोनासै सोर खोन्थादों पार्टिनि मानसिया स्किम माबायो होननानै मा स्किम बेलाय ना आरो पार्सेन्टेजखौथ' खबर लाजोब जेरावबो हो आंनि जायगायाव मोनसे जिनिस दङ दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों हा बिथ' बुंनो हायो नालाय आं एसे एनै आइनखौबो माबा लादों नालाय आं नाम लाया दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों 1.5 लाख लांबाय बिनिफ्राय 2 लाखआव नै बेयावनो फैदों आंखौ लोगो हमनो दाख्लै बय आंनो खोन्थाफैदों बानसाल राभा आरो 2 लाख होनायनि गेजेराव 1.5 लाख फैसा लाना थाङो लांदों होनबा थिखायाव बेसेबां पार्सेन्ट लायो 5% 10% बेयाव बेसेबां पार्सेन्ट जाखो 2 लाखआव जुदि 1.5 लाख लांदों बेसेबां पार्सेन्ट लाखो हा थरिना ऐसा होगा सोरबा डिस्क' डेन्स माने माबा मिथिला नोंसोरो डिस्क' माने मोसानाय आरो जानला मोनला मिस्थुना मोसानाय नों डिस्क' मोसाबाय थागोन जों आखाइ खबबाय थागोन हा एक बोसोर आदमिखौ हिजरा बोना देताय होननाय नङा होनबा थालि बारिबाय थागोन बिदिथ' जानो हायाना थ' सोंबाय थागोन जोङो बे सोंनायनि थाखाय सोरबा गाज्रि मोनो मोजां मोनो गावबा गाव बाथ्रा बेहाय खिन्थु एक्सकिउस जानाय नङा